Welcome back my YouTube channel. Hello लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि बर' YouTube चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो बयबो मिथिखादों जानो हागौ बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलखौ। लोगोफोर नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों लर्ग जयला। बेयो मोनसे बड' कमेडि शर्ट मुभि। लोगोफोर दासिमहालागै बे बड' शर्ट मुभिखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि बे YouTube चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालां। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों बर', सुबुंसात बसुमतारी, भूमिका मुसाहारि, फैलाव बसुमतारी, जुगामि बसुमतारी, अभिषेक बसुमतारी। लोगोफोर बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै गालांबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना फुल नायनो थाखाय बिथांमोननि YouTube चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सनानो जादों सुबुंसात बसुमतारी आरो नैबे गोदान बड' कमेडि शर्ट मुभिया जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि SB Gold Production YouTube चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' कमेडि शर्ट मुभिखौ नायनानै लाहैदो। आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानैबो बे गोदान बड' शर्ट मुभिखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोगोन।